जाखो बेलाय? आयै मानसियानो गोग्लैसोनानैसो दं। सिखार बिनानाव सिखार। ओइ बिनानाव सिखार। आयै थैगलायनानैसो दङ थु जोंनाव थु। लासै लासै आब'। आंनि थाखायनो जोबोद खस्थ' मोनबाय आब'आ। जेबो नङा बिनानाव, बेफोर सुबुंनि मावनो गोनां हाबाखा। बेफोर जाथायालाय बोरैथो जानो मोनखो? बेफोर आंनि जिउनि मोजां मोनलायनायनि बेसेबांबा गोलाव जारिमिन आब'। नों खोनासंनो लुबैदों आब' आंनि जिउनि जारिमिन? खोनासं बिदिब्ला। ओइ निजु, मा जाखो? निजु, आंनि गोसोआ दिनै मा जादोंथाय थानोनो सुखुथाराखै, माबा उरां फारां मोनलाबायथारदों गोसोखौनो। फागुननि जावलिया बार नाङाखैथ'। फाग्लिलाय, दानि दिनाव सोरबा फाल्थुब सेंग्रानि खैजा सानायाव दागाब्र'हाय। थै फाग्लि, नोंनिबाथाय खालि रमान्टिकल'। है फाग्लि, सैथो खोथाखौसो बुंदोंहाय आंबो सिगां जाजाखांनायखायसो। ओइबार हले फैबावथोंहाय आंजों। फोथायथारलाहाय आङो दानि दिननि सेंग्राफोरबाथाय फोथायजाथावथारानो नोंथारला। रावबो दास्रायना फैथारथोंहाय आंखौ। फाग्लिया मा गोब्रामलाबायखोथाय? फैद' फाग्लिलाय, थांसै आंहा बखिलाबाय थानांला बेवहाय। र' फाग्लि, जेब्लासो नांगोन अब्लासो मोनथिगोन नों। आइदि मोजां नायनानै थाबायहाय। दुखु मोनबाय नामा? सिखार। हगार। आइम स' सरि। मेगनफ्रा नायनानै थाबायना थाबाया फालाय? बबेनि मोद्ला सेंग्रा अबाव थाङो अबाव फैयो? हाय आदा। मा जातनि सिख्लाफोर बिसोरलाय? सासेया रागा खरिया, सासेया हाय आदा। ओइ सना। निजु फैदों? फै जिरायफै निजु। जिरायदोहाय फाग्लि खामफ्लायावनो।
हा आयंआलाय बहाथो? दङ न'आवनो। आयं फैदों? औ आयं। हा बेसेथो गोबाव जाखो आयं? बारा गोबाव जायाखै आयं, दासो फैदों। थां आयं, सना फिसाजों नोंजों दिंखिया एसे खानानै लायथां। जागोन आयं। थाथ' आया, दे आयं थां थाथ' आयं दे। नै सना, नों मैया लामायाव सौदावनाय सेंग्राया अरन माहाजोननि फिसालासोमोन। मा? मैया आं बेखौनो जि बोरैबा रायफ्लांलाबायबाय। नोंहालाय मानो मालाय सेंग्राखौ रायलाबायनांगौ जाखो फाग्लि? आयौ फाग्लिलाय, मिन्थियैयाव बिदिया जाफ्रांखायोना, आं बेखौ मिन्थिथारामोन। अरन माहाजोननि फिसा होननानै आं बेखौ मिन्थियामोन। फाग्लिया थङालि बाङालि। मेगन गैयि बायदि सौदाव फैनायखौ नुवाखै? फाग्लिया नोंहासो मालाय सौदावनो मोनलायलायबाय, नोंहासो खाफाल गोनांहाय। फाग्लि मा बखिबाय थायो नोंलाय? थोबाय, फैद' थांनोसै, फैद'। दे बिमा, थाब खाव गया। लेजिथारलै नोङो, लेजि हिनजावखौसो मोनफ्लांबाय आं। दे थाब खाव बिमा। न' फाग्ला, माया लेजि जाखो? जंखायनाय रावसोलै बिमा बेफोर। आं दाबसेयाव थांनांगौखायसो बुंदों। बेखौनो गाज्रि मोनबाय नामा नोंलाय? आइ आरो आफा, आं बाहेरायाव एसे बेरायनानै फैनो दे। थांदो दे लोगो। दे। सोर जानो थिनदों नोंखौ? थोद, बिनिखायनो गेलेनो बायोलै आं नोंजों। मा बुंदोंलै नों बेथा? मा बुंदों? बेथ' हामालाय बस, हामा। Hey, Ro. Oh, shit. दुखु मोनबाय नामा? दुखु मोनबाय? सिखार. आंखौ नुबानो मानो खारो नों? आं नोंखौ लाजियो। नों मानो आंखौ लाजिदों? सैथोखौ दालाखुमा नोङो। नोंहा आंखौ लाजिनायनि माबा मोनसे गुबै जाहोन दंथारो।
आं मिन्थिया मानोबा नोंखौ नुजेननाय समनिफ्रायनो आंनि बिखाया नोंनि फारसे गेरेमलांदों। फोरमायनो थाखाय आंहा खुगायाव राव गैया। आंनि मेगनाव नाय। आं बुजिनो आद्रा गैलिया सना। आं गासिखौबो मिथिजोब्बाय। I love you. Love you too. सना, नोंखौ लानानैनो गोबाव समनिफ्राय गोबां सिमां सुजुबोखादोंमोन आं। थारैनो आंबो बिर। थारैनो नों सैथोखौ बुंदोंना सना? औ बिर, आं अराय सम नोंनि जानानै थागोन। सना, नोंखौ जिउआव मोननानै आंहा जोबोद खुसि। आंनि सिमांखौ नों मोगथां महर होथारनांगोन सना। मोजां मोननाय लामायाव गोबां जेंना जाब्रा सु थायो। आंजों लोगोसे नों सुखु दुखु गासिबो सहायलांफानांगोन। अब्लासो जों जोंनि जुलिनि थांखिखौ सहैनो हागोन। जाबाय बियो, साना दोबैबाय, फैदो थांनोसै। औ। ओइ बुं सोर नोंसोर मा नांगौ? बिर! है है नोंसोरनो सनाखौ नांगौबा गोहो दंबा आंजों साफा साफा नांनानै देखाय। जायनो देरहागोन बेनो सनाखौ मोनगोन। सना नोंबो थांथों। ओइ
बेनोमोन आब' आंनि जारिमिना आस'खान्दा। आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय नों आब'निसिम आंखौ रैखा खालामनायनि थाखाय।